लिचुखु फिथाइ फाननो लांसै नै लिचुखु फिथाइ खानोसै फाननो लांसै फानहैसै लांनानै डेन्जार थाम्फै लागाव बेफोरलाय नै खागासिनो नै सासे नायलांबाय थादो फानहैसै आरो ना लांनानै फिथाइया मेरला दंखायो जाख्रु जाख्रु खैथा दांनि इगर फिथाइया ओइ मनायाव फोथि जाजेनबाय खागासिनो नोंसोर जानो मोजां मोनो बे फिथाइखौ कमेन्ट खालामदो नै बरिया जाख्रु जाख्रु थाखायो नै फिथाइया जाकाचाक जाबाय दां नै माबायदि फिथाइफोरा जाख्रु जाख्रु थफा थफा बरिया नुखायोना ओइयावथ' मेरला दंमोन बरिया फैजोबा हरदों मनासे खाखांबाय आरो थाबावबायसो मालाबा लांफैलायनोसै लागाव बेफारि लांग्रा फैनायबा बेफारिनो दांना हरजोबसिगौमोन हरजोबखानो हागौमोन खनसेयावनो पायकारि फैनायबा लिचुखु फिथाइखौ लांसै आरो दायो माथो खालामनो बारियावसो फैदोंमोन होमबाबो बेखौ लांखानानै फैखाबाय आरो जा फुदलाला जादों नै हाजोथिं माइफोरा गायखांबायानो बेफोरावबो ओइथिं दंबावो आरो गायनो गोनांफोरा ओइथिं गायग्राफोरा गायगासिनो अखाबो एसे फिसा फिसा फैगासिनो आरो ना नोंथांमोना नुखानदां नै माबायदि फैबाय थादों अखाया थांसै आरो ना नायलांबाय थादों नोंथांमोना फैलायबाय नै दालाङाव गासिमोन लिचुखु फिथाइखौ लाना फैबाय नै मनायाव फानहैनोसै दायो गामिनि सखायाव साहा लोंनायनि साहा खरसा दिहुनसै आरो ना माथो खालामनो ना साहा लोंनायनि एसे एनै फैजाबा आरो बैथिं रायजोनि ज' मावगासिनो दां हनै ज' जागासिनो मानसिफोरा ओइथिंजाय माने थांगासिनो आरो ना आङो बेथिं गायखांबायानो नै दुब्लिफ्रा नायलांबाय थादों नोंथांमोना दिनैनि बरिया ब्लगखौ बरिया जाखादों बोथोराबो गरमबो नङा थान्दाबो नङा बोथोरा थान्दाद्रायबो नङा गरमद्रायबो नङा मोनसे बरिया आरो ना बेल गैयालै yo बरिया ओइथिं माइ गायगासिनो दं होनो मानसिफोरा ज'नो दङ मा माइ ओइथिं गायगासिनो मा थांनो ओहो नोंसोर फानहैदोब्रा दायो रावबो गैया सासेबो दुगैखांबाय साफा नै दायो आराम बिथिं नै माबा माबि मोनजालायसिगोन नै मोसौ खानाय लोगो लोगो दादि अबे गोदैना गोखै गोदै नै लागावबाय जोंहा थाइजौ जालायनोसै जमाहै एलबानानो बारा जायो जोंहा एलबाना बियो बारा जायो बियो
Biयो नै जाखाबाय थादों बियो मा थाइजौनि मा होननाय बियो थाइजौनि बेगरनो एल'ग्रानिसो जाबाय बिदि मा एल'ग्रासो थाइजौ बेगर ना होनो थाइजौआबो गेसावसो होनलायलायोना जानोसै मायानो जोंहा हाथाय गेसावा मैंग' टेंग'खौ गोथाव ना गोदै गोदैबो गोथावबो गोदै खाना लाबोखानायसो नै दायो दुखानाव फानहैसिगोन दुखानाव रावबो गैया सासेबो सोर लुबैलायदों आं नायना थाइजौ गोमोनखौ बरिया चाका चाकानो जोंहा एलबाना गोमोन मोनफुनायखौ ग्लेब ग्लेब जानायखौ जानो बायो एलबाना जोंसो गोरा गोराखौ जानो बायो जोंहाथो गोराबाबो गुरैबाबो जायो आसखा मोनजाबानो जायो जाबाय गोरा गोराखौ बास नै लाबाय जानोसै चुप चुप चाप चाप चुप चुप चाप चाप बरिया बोथोरनि फिथाइ होनलायसिगोन नामा जानाया बोथोरावनो जाखानांगौ बरिया थिगानो दुखु नङा दे बरिया खुरियाव सिंसो लादों खुरियाव हरना फांफुंनि दाबो खाथियाव Đây luôn nướng thầy dụ. Đây đi vô đi à nướng thầy dụ anh. Gothang bơ, gomen bơ. Mấy có thằng gì rồi bạn? Ai con ạ? Dạ không lẽ hả? Nó đi, dạ không bạn. Bi mà ra ra bé này lấy đâu thằng này cả. Cha là bi lấy này chứ rình chưa là được xem. À cái chuyện chứ, dạ không bạn. Lu cái nào mà ra số ba.